যোগদাननि प्रग्रामनि बिसिंथै त्रिपुरासाराव रिजनल पलिटिकल पार्टी खालायना नांनाय हय मथा खालायदि हय आईपीएफ तिखर नो डाउट जातीय दल ता थांग्रा मथाव जदि असंतोष जोंनि तंखांके आईपीएफ तिओ फायदे आईपीएफ तिओ असंतोष जों तंखांके तेसे रिजनल पार्टी थांदे किंतु चिनि रिजनल जे शक्ति जों रिजनल पार्टी आंचलिक पार्टी खायसा पर्यंत चिनि दाबिनो आदाय खालायमानिया आबो जातीय दल बै जों खालायमानिया कारण के आरो पक मास एके बनि बागिना आं कइनाय जों कोनो पलिटिकल पार्टी न दोष रिकला निने आरो कम्पेयर खालाय फैदे अन्यान्य जे आंचलिक दल नि बिसिंगो ब जागा डिसिप्लिन तो साबो त्रिपुरालेण्ड दाबि पुइला सेंखा साबो त्रिपुरालेण्ड नि लामा फुनुका के लामा फुनुंनायनि आरो दा नों फायनाय ना निनो कपि खालायो जे हिमि थांनाय नों आरो दा थांनाय नोंनो सिद्धांत ना दे जों सागला दिनै अबनो कइनाय जत मैक्सिमाम नो आईपीएफ टी त्रिपुरालेण्ड साननाय बर' रक मांनो बर' रक दंगो नरक ताई वैसा किपलि बायदि न अबनि जरा सपके जरा तालेदि आबनो नरकनि बिसिंथे आनि आबेदन दंनाय सिनि बसकांगो गोबां प्रग्राम दंगो जॉइनिंग प्रग्राम जों आजागावबो बर' रक फाय गोरों फायनान बागै जों कइनाय आसो जतन न हामबाय।